जे हाग्रामा महिलारि सारा सरकाराव फैयोब्ला एबार जोंनो इयुथनि थाखाय इयुथनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय जोंनो 100 crore बिथाङा जोंनो बाजेट होगोन होनदों। दहाय आं जेराव बुंनाया जे जोंनि सासेबो फरायसाफोरा स्टेट सार्भिसनि कचिंनि थाखाय गुवाहाटी थांनो गोनां जाया, सेन्ट्रेल सार्भिसनि कचिंनि थाखाय दिल्ली थांनो गोनां जाया। खुलुमबाय आरोबाव बिथांखि ब्लग इउटिउब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। माखासे कमेन्टार्सफ्रा आंखौहाय कमेन्टआव होयो दे एनडिएफबिफोरनि सोमोन्दैबो कमेन्ट होयो आरो इउपिपिएल पार्टिखौहाय माखासेफ्रा नेवसिनायनि कमेन्ट होयो आरो गोदान पार्टिनि सोमोन्दैबो बिथांमोना कमेन्ट खालामो आरो इउपिपिएल बिपिएफआ दासो मोनदों होनलायग्राबो दङ जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय। नाथाय बिथाङाबा मा सानदों आं मिथिया। गोदान पार्टि दानाया जे जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां जादों बेखौथ' आं माब्लाबाबो सानखाया। गोदान पार्टि दानायनि थाखाय बर'नि भटआ बोखावफ्लेजानाय जादों। गोदान पार्टि दानायनि थाखाय बर' हारिया गावस्रा गावस्रि जादों। गोदान पार्टि दानायनि थाखाय बर' हारिनि माखासे मावनो गोनां हाबाफारिया डिभाइड जाजानो थांगासिनो दङ। गोदान पार्टि दानायनि थाखाय गुबुन गुबुन हारिनि पार्टिया जोंनि बर' हारिजोंहाय फेर फाथिनोहाय गोरलै जागोन। नाथाय बे थिगनि बाथ्राखौ नोंथाङा मिथियोना मिथिया आं जेबो मिथिया रायजोफोर। जाय मानसिनि गोसोआ थौले, जाय मानसिया गावनि गाद्दिखौल' हास्थायो, बिसोरबायदि मानसिया अराय सम बर' हारिनि बा बबेबा मोनसे गावनि हारिखौहाय डिस्ट्रय खालामनोहाय जेब्लायबो नाजानाय जों बेखौहाय नुनो मोनो रायजो, मिथिबाय दा? नाथाय गोरों मानसिया माब्लाबाबो बेबायदि गोदान पार्टि दाया आरो जाय मानसिया गोरोंखा आरो हारिनि थाखाय सानग्राखा बेबायदि मानसिया माब्लाबाबो आरोबाव बर' हारिखौहाय बोफ्ले सिफ्ले खालामा। आं बेखौसो सानदों। नोंथांमोना जेसेबांखि बुङा गोदान पार्टिया आंनि थाखाय गनायजाथाव नङा, मिथियो दा रायजोफोर? बे गोदान पार्टिखौ लानानैनो एनडिएफबिफोरनि इमेजआ गोमोरनो थांगासिनो दङ। दानिया फै जोङो कास्टम बसुमतारी बिथांनि लाइफ एन्ड लार्निं पडकास्टआवहाय 1 घन्टानिबो बारा बिथाङा बेयावहाय माखासे स्टेटमेन्ट नाजानायखौहाय जों नुनो मोनो। गोबांथार बाथ्रा बुंदों, नाथाय बिनि गेजेराव आङो एसे गुसुं माखासे इम्परटेन्ट बाथ्राफोरखौहाय बेयावहाय सोसननानै होनाय जादों। नोंथांमोना एसे खोनासंब्लानो जागोन। दा जों बिपिएफआव दङ। दा बिपिएफनि माखासे सानसुमैफोरजों सावराय जोङो एबार लादों आं नोंनो मोनसे फिसा एग्जाम्पल देखायनि। जोंहा बिटिसिआव गंसेल' इउनिभारसिटि दं, बड'लेण्ड इउनिभारसिटि। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव सारा डिपार्टमेन्टखौ लानानै इनटेक केपासिटिया अनलि 1000। इंलिसाव 70 बारा लानो हाया मास्टार डिग्री, बड'आव 80निफ्राय बारा लानो हाया, फिजिक्सफोराव नों 20-30ल' लायो इनटेक केपासिटिया। थ' जोंनाव बिटिसिआव सारा बिटिसिआव बोसोराव 20,000नि स्टुडेन्टफ्रा ग्रेजुवेसन जायो। 20,000 20,000 स्टुडेन्टफ्रा बिटिसिआव ग्रेजुवेसन जायो। थ' मास्टार डिग्री लानो थाखाय 10,000सो नाजायो। 10,000सो स्टुडेन्टआ मास्टार डिग्रीनि थाखाय एप्लाइ खालामो। थ' बड'लेण्ड इउनिभारसिटियाव इनटेक केपासिटि बेसेबां? 1000ल'सो। 9,000 स्टुडेन्टफ्रा एमए फरायनो लुबैनानै, हायार इडुकेसन फरायनो लुबैनानै नाथाय सिट मोना। दा ओंखायनो जोङो इयुथ बिपिएफआ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों सावरायदों आरो हाग्रामा महिलारि सारा बुंदों एबार बिपिएफआ सरकाराव फैयोब्ला जे बियो उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मोनसे केम्पास गायसनगोन। आरो जों बेखौनो खावलायदों जे हाग्रामा महिलारि सारा सरकाराव फैयोब्ला एबार जोंनो इयुथनि थाखाय इयुथनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय जोंनो 100 crore बिथाङा जोंनो बाजेट होगोन होनदों। दहाय आं जेराव बुंनाया जे जोंनि सासेबो फरायसाफोरा स्टेट सार्भिसनि कचिंनि थाखाय गुवाहाटी थांनो गोनां जाया, सेन्ट्रेल सार्भिसनि कचिंनि थाखाय दिल्ली थांनो गोनां जाया, जाहाथे जों कचिं सेन्टार माने इडुकेसनेल मोनसे हाब नङा होमबा मोनजोबथों। जेरै नों हाइटेक सिटि हायद्राबादाव नों कम्पिउटारनि एभ्रिथिं पार्ट, मबाइलनि एभ्रिथिं पार्ट नों हायद्राबादाव मोनगोन। जाहाथे जोंनाव बे इडुकेसननि मोनफ्रोमबो थाखोनि बिजाब जों जाहाथे बिटिसिआवनो खालामनो हायो। बेनि थाखाय जोङो सानबाय थादों, बुद्धिजिबिफोरजों जों साजेसन लादों आरो जोंबो इयुथ हिसाबै जोङो गुबुनखौल' सोंखारिया मालासिनो बोरै जों मावलांनो हायो बेखौ जों नाजाबाय थादों। निश्चय जोङो कास्टम बसुमतारी बिथांनि बुंनाय रावफोरखौहाय खोनाबाय। बिथाङा माखासे बाथ्राफोरखौहाय पजिटिभ बाथ्राखौनो बुंदों, नाथाय माखासेया नेगेटिभ बाथ्रा रायजोफोर, मिथिबाय दा? कास्टम बसुमतारी बायदिया बै समावहाय एजिपि पार्टियावमोन आरो बिनि सिगां आबसुखामोन बिथाङा। दा सासे मोजां गोग्गो दैदेनगिरि जानोब्ला हारिनि थाखाय सानग्रा सासे दैदेनगिरिमोनला कास्टम बसुमतारी बिथाङा, अब्ला बिथाङाथ' बेनिफ्राय बैयाव बैनिफ्राय बेयाव बारस्लायनाय नङा। बेखौथ' जों बयबो मिथिखागौ। आरो बिटिआरआवहाय थायि मानसियानो जुदि बिटिआरनि मानसिफोरनि सिगाङावहाय, रायजो राजानि सिगाङावहाय
नंखाय बाथ्रा बुंनानै होनो हायोब्ला आं बायदि सासे इउटुबार जाबालाय बुंनानै होनो हाया नामा? आंथ' नंखाय बुङा माब्लाबाबो। आं जायखौ नुबोदों बेखौ बुंदों। जायया जानो थांगासिनो आरो जायया जागासिनो दङ बेखौसो आंबो बुंदों इउटुबावहाय। दा कास्टम बायदिया जोंनि बिटिआरआवहाय बै समावहाय बिथांखौहाय नामखौथ' बाथो सिमाङावबो माब्लाबाबो मिथिफेरामोन खोमा। नाथाय दिनैनि समावहाय मानो कास्टमा बेवहाय हाबनानैहाय बर' रायजो राजा बिथांमोनखौहाय आन्दायहोबाय थादों। आं बेखौसो सानबाय थादों मिथिबाय दा। बिथाङा जों मिथिखाबाय गलाघाटनि होननानै आरो गलाघाटआ बिटिआरआवनो गोलैया। दा बेखौ जों बयबो मिथिखादों। दा बेनिखायनो कास्टम बसुमतारिनि मेन प्लान पलिसिया जाहैबाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बिथाङा बिपिएफ पार्टिया जुदि सरखार सालायफिनोब्ला बिथाङा धोन सम्पति बुथुमनो थाखाय खाबु मोनगोन। दा बेनिखायनो जेने थेने बिपिएफ पार्टिखौहाय देरहाहोनायनि प्लान पलिसि खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय सोर साबेसे रायजो राजाखौहाय फिदिंनो हादों? जेरावहाय बिटिआरआवहाय गोदोनिफ्रायनो रायजो सालायबोनायखौ जों बयबो नुखादों आरो बिपिएफ पार्टिया 17 बोसोरसिमहालागै मा मावदों मा मावाखै बेखौ रायजो राजाया देख नुगासिनो दंखायो। अब्ला कास्टम बसुमतारि नोंथाङा लाइफ एन्ड लार्निं पडकास्टआवहाय जेरैबायदि बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौहाय आं सानो नोंथांमोननि साननाय हनाया ओरैनो फैमा। नोंथाङा सानदों जानो हागौ मोजां मावनो, नाथाय नोंथाङाबो गाज्रि मोनोब्ला बे रायजो राजाफोरखौ नोंथाङा माब्लाबाबो सिनायनाय नङा। आरो नोंनि जे बुंनाय राव बे बुंनाय रावफोरखौहाय नायनानैनो आन्दाज मोनो जे नोंथाङा माब्लाबाबो हारि अनफावरि नङा आरो रायजो राजानि सायावहाय नोंथाङा माब्लाबाबो अननायखौ होनो हागोन होननाय आं माब्लाबाबो नुहुराखै रायजो। ना नोंथांमोनासो मा बुङो? दिनै जों खोनानो मोनदों कास्टम बसुमतारि बिथांनिफ्राय माखासे रां रुफा होनायनि देरहायोब्ला लाइमोन फरायसाफोरनो माखासे सुबिदा बानायनानै होनायनि थाखाय। अब्ला बिपिएफ पार्टिनि साननाय हनाया जेब्लानाखि थोरसिनि ओंखामा सेनानै लाजायो गुबुनजों बै समावसो बिथांमोना खर' सायो नामा? जेब्लानाखि गावनि पावारा थाबाय थायो बे समावहाय बिथांमोना बर' हारिनि रायजो राजाफोरखौहाय सिनायनो रोङा नामा रायजो? दा बिथां कास्टम बसुमतारिया जि बुंदों सोलोंथाइनि बेलायावहाय, जि बुंदों इनफ्रास्ट्राक्चारनि बेलायावहाय, जि बुंदों बिथाङा इन्डास्ट्रियेलनि बेलायावहाय बिथांनि बुंनाय रावा गासैबो फेलेंजोब बायदि। बिपिएफ पार्टियाव गासैबो फेलेंजोब बियो। मानोना 17 बोसोराव बिथांमोना बेसिकनि खामानिखौ मावखानांगौमोनखा, नाथाय गैया, जेबो मावाखै। मा नुदों नोंथांमोना? बबे जायगायावहाय बिपिएफ पार्टिनि इन्डास्ट्रियेल नुदों? बबे जायगायावहाय बिपिएफ पार्टिया डेभेलपमेन्टनि इनफ्रास्ट्राक्चार नुदों? बहा इनफ्रास्ट्राक्चार 17 बोसोरनि गेजेरावहाय? बेखायनो कास्टम बसुमतारि बायदिया बर' रायजो राजाफोरखौहाय एसेबां नंखाय बुंनो नांला। मानोना जों मिथिगौ सैथोआ मा नंखाया मा। एसेबां नंखाय बुंनानैहाय जेबो लाब गैया। दा रायजो राजाफ्रासो मा बुजियो? आंनि बुजिनायाव आं माब्लाबाबो बिपिएफ पार्टिनि जि थांखि लानाय, जि प्लान पलिसि खालामदों देरहानायनि उनावहाय बेयो गासैबो फैमान जाजोबगोन। नायलांबाय था नोंथांमोना। नाथाय फैगोन ना फैला देरहाना होननानैहाय आं सानो रायजो। जेराव बिपिएफ पार्टिया माब्लाबाबो देरहानाय नङा आं बेखौ सानो। दानिया जों फैदो रायजोफोर नेर्सोन बर', जाय बिथांखौहाय माखासे दान सिगां बड'लेण्ड बुब्लिनि निउस मिडियाफ्रा नेर्सोन बर'आबो बिपिएफ एंगारबाय होननानैहाय ससियेल मिडियायावहाय फोसावनानै होदोंमोन। नाथाय बै समावहाय बिथाङा पार्टि एंगाराखैमोन। नाथाय जोङो फैयै नुबाय ओरैनायदो पिक्सारखौहाय नेर्सोन बर'आ फाइनालि पार्टि एंगारबाय, नागारमारबाय रायजो। दा बबे पार्टियावहाय जइन जागोन बिनि जेबो डिटेल्स गैया, फोरमान होथ'नाय जायाखै। दा नायलांदो बिथाङा बबेयाव हाबो। नाथाय जोङो नुनो मोनदों फैबाय थानाय 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्सननि थाखाय नारा नाथा नाजालायनानै हाद्रि खुफुंलायनाय, ओरैबो हाबदों हरैबो हाबदों, ओरैबो हाबदों हरैबो हाबदों।
आरो BPFनि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर जोङो बुंनो थाङोब्ला फ्रायानो ओंखारजोब्बाय होननानै बुंजायो। MP, MLA, MCLA बिथांमोना ओंखारजोब्बाय आरो लोगोसे बिथांमोननि गेजेरावहाय सोर दंबावो? रबिराम नार्जारि दङ, रिहन दैमारि बिथां दङ आरो सरन बर' दङ। बाखि सोर दङ रायजो? ओंखारदों। इमानुएल नार्जारिमोनखौथ' जोङो इमानुएल मुसाहारिमोनखौथ' जोङो जेबो फोथायथावनायानो नङा। दा बिसोरबायदिया ओंखारखानानैहाय जइन जाफिननाय माखासे गाद्रि लुबैसुला रां लुबैसुलासो मिथिबाय दा। अब्ला नायलांबाय था नोंथांमोना BPF पार्टिया देरहायो ना UPPL पार्टिया देरहायो ना अनजालि दैमारिनि APB पार्टिया देरहायो। APB पार्टियाथ' एकदमबारे खामानि गैखाया। मानोना बेयावहाय मिनिंलेसखा रायजोफोर मिथिबाय दा। हारिनि थाखाय साननायानो गैखाया। जाय मानसिया APB पार्टिखौहाय सापर्ट खालामबाय थादों बिथांमोननि साननाय हनाया माब्लाबाबो बिथांमोना गोथौयै साननो रोङा होननानैसो आं सानदों। आं गनायो अनजालि दैमारि मेदामखौ, नाथाय अनजालि दैमारि मेदामा गावनो गोरों थाब्लाबो बिथाङा एसे सिलिंबाय। मानो सिलिंखो? गाद्दिनि थाखाय सिलिंबाय। धोन सम्पति बुथुमनो थाखाय लुबैनायावहाय बिथाङा रायजो राजाजोंहाय नेवसि जानायनि लामायाव थांगासिनो दङ। सिगांनिफ्रायनो नुखादोंना नोंथांमोना ओरै बिरलाय हरै बिरलाय। बिथाङा मोनसे जायगायावनो बाहा लानानै थायाखै, ट्रेनिं लाबायदों, जायगा नागिरबायदों, गाद्दि होसोबायदों। बहा मोननो बेखौहाय बिथाङा हास्थायनानैहाय फाइनालि बिनि नामावनो गोदान मोनसे पार्टि दाबाय। नोंथांमोनाबो नुखाबाय। अब्ला रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअआवहाय गोदान हाबनानै नायदोंब्ला हायोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। गोजोन्थों बर' हारि। जै जाथों, जै बर' हारि।